हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि मिनि ब्लगाव आं दा दंफैयो अबायपुर इमामि गुडाउनाव आनलडिं पइन्टआ नै माबायदि दै लोमजोबनाय ओंखारलांजायाबो गोबावसै बे दै लोमनाया ना दंलायलायो आंना एलार्जि जायो बेबायदि दैयाव थाबायबाथाय लेथ्रा थार फुरा ड्रेननिफ्राय उसिनानै फैजोबनाय दा खालि जाजासिम सिङावनो जिरायनानै थाबाय थानांसिगोन हासुनो ओंखारबाबो थांजाला खालि जाखांनानै ओंखारबोबाय थानायावनो गौरीपुर दालाङाव जाम जालायबाय बे दालाङा गंसेल' गारि हाबजायो गुसेबल' जायनि लाइना हाबग्रोनो मोनो बिनो गोबाव जोबजासिम खारबाय थानो मोनो एक्चुअली बेयाव ट्राफिक पुलिस सासे थाथारनांगौ माने फाला फाला राननानै खारहोनो मोनो जाहाथे ओरैनिखौ थांहोखांबा माखासे ओरैनिखौ थांहोनो हानाय ओरैनो जाम जाबाय थाखायो बे जायगायावनो माबा दुर्गा फुजानि कालेक्सन लाखिबाय थायो जोंनिथिंथ' बन्द' जाजोब्बाय चिरां बिटिआर बिटिसि फोरावहाय ओमफ्राय गुवाहाटी टाउनथारावसो मानो बेबायदि दुर्गा फुजा कालेक्सन खालामनो पारमिसन होयोथाय माबोरैथाय एक्चुअली बिदि फुजानि नामाव सान्दाफोरखौ खाङोबा उसुबिदा मोनो माने भगबाननि नाम लानानै सान्दा खांनाय बिराद गाज्रि मोनो जेन'बा गोसोआव साननाय फैयो आंबो सासे हिन्दु मानसि नालाय फाइनालि 1 घन्टा जाम जानायनि उनाव आं ओंखारबोनो मोनबाय आं दा मदनपुराव थांगोन मानोना आंना गारिया मदनपुर इपिएल कम्पानिनिफ्राय लड जागोन बिनि सिगां आं बे सकि गेट होननायाव हाबलांनांगौ माने गंसे मबाइल आंना डिसप्ले थांदोंमोन दा बेखौ बानायहोदों दा जाबाय होननानै कल हरदों दानिसो दा बेखौ लानानै थांफानांगौ फाइनालि इपिएल कम्पानि मोनफैबाय जावले फन हरगासिनो मालिक फन हरलाय कम्पानिनि मानसि फन हरलायनो एन्ट्रि खालामनानै सिङाव हाबनोसै ओंखाम संग्रा गेसफोरखौ बे गेटआवनो गालांनांगौ दा बै गेटआव जमा होबाय ओंखारबोबासो आं लांफिननो मोनसिगोन नैबेनो जाबाय लडिं पारमिसन स्लिप सिकिउरिटिनिफ्राय लानांगौ बेखौ नङाबा लडिं खालामा बे कम्पानिया सिकिउरिटिनिफ्राय पास लाथारनांगौ बे कम्पानियाव दा फाइनालि आं सिङाव हाबबोबाय दा गारिखौ लडिं पइन्टआव लागायनानै ओंखाम जानांसिगोन ओंखाम उखैनायाबो जाला टाइमाबो 2टा बारबाय दा लंपेन्ट गाननानै केन्टिंआव ओंखाम ओंख्रि सोंहैनायनोसै दंना गैला स' बाहाय ओंखाम ओंख्रिया बारा गोबाव थाया 2टा बारबाथाय दा लंपेन्ट गाननोसै लंपेन्ट गानाबा बेयाव थाबायलाबायनो मोना बे कम्पानि एरियायाव हाफपेन्टफोर एलाउड गैया लंपेन्ट गानथारनांगौ गारियाथ' लडिं पइन्टआव लगायनानै दोनबाय दा लडबो खालामगासिनो आं थांनोसै ओंखाम जानो फाइनालि ओंखाम जाखांनानै फैबाय दैबो थान्दा सोनानै लाबोबाय मानोना बाहाय दै थान्दा फ्रियावनो मोनो मोजां बाहाय केन्टिंआवहाय लोगोफोर आं मबाइलखौ दासो चेक खालामनो नागिरदों हजोंहाय चेक खालामनो हास्लाबाखै मानोना जावले फन हरबाय थाबाय कम्पानिनि मानसिफोरा ट्राफिक जाम जानानै लेट जाबायना 1 घन्टा ट्राफिक जाम जाबाय बेखायनो आं हजोंहाय चेक खालामस्लाबनो हायासै दासो सिम थिम सोनानै नायनोसै माइकफ्रा माबायदि दं मोजाङै फिटिं जादोंना जायाखै आं डिसप्ले मालाबाबो बानायफेराखै मबाइलखौहाय दिनैसो फार्स्ट टाइम डिसप्ले बानायफेरदों दा 1500 थाखा लादों बेसेबां लायोथाय दामफोरखौबो मिथियामोन आङो दिनैसो फार्स्ट टाइम लोगोफोर मबाइला थिगैनो दंजोबो माइकफ्राबो थिगैनो खामानि होदों स्पिकारा एसेल' थेरदों बिदिबा दिनैनि मिनि ब्लगखौ